भिडिअस लागासिनो आं नोंखौ नागिरगासिनो दहायनिफ्राय दे मोजां नाय बिराद साइज नुगारदों नै बेखौ सिनायदोंना नोंथांमोना बेयो जोंना रिमाल आदानि दरा गोदान जागोननि माबा बिमा ना गाइस आं नोंथांमोननो मोनसे बुस्थु देखायनो नागिरदों थ' नोंथांमोना सिगाङाव नुवाखैमोन खोमा थ' जोंहा दायो आं बिसिनि हाबायावसो फैखादों नङा आंबो थ' सिगाङावथ' फैनो मोनखायाखै रिमाल आदामोननि न'आव थ' दायो रिमाल आदानि जिथु हाबा जादों थ' बेयावसो फैनो मोनदों आङो थ' बेनिखायनो नोंथांमोननो मोनसे बुस्थुखौ देखायनो नागिरदोंमोन रिमाल आदानि बिमा बिफाखौ आं नोंथांमोननो देखायनो सानदों आरो ना गाइस नोंथांमोना नायलांदो जोबजासिम सानैखौबो देखायनि आङो थ' नायलांदो थ' नोंथांमोना बेखौ सिनायदोंना सोर थ' बेयो जादों जोंना रिमाल आदानि बिफा ओमफ्राय आयं जों आयं जागोन बैसोआव मानो होनबा जोंहानि फादारनिफ्राय देरसिन आयंआ ओमफ्राय दाथ' जोंना नै रिमाल आदानि हाबाबो जासिगोन ओमफ्राय हाबाया दा जेनेबा समफोर नङा होमबा समफोर माने गाबोननो ओमफ्राय समफोर रिसिपसन जासिगोन दिनै माबायदि मोनदों गोसोआव बिराद मोजां मोनदों खारन बिहामजो मोनगोन औ बिराद गोजोननाय मोनदों नङा होमबा गोजोननाय मोनदों गाबोननो जों हाजासे माने गाजा गोमजायै बानायनो नाजानोसै ना ओमफ्राय जेनेबा बे हाबाखौथ' माबायावसो दानगोन नङा होमबा ओरै ओजोंहायनो दानगोन चार्चआव जागोन आरो ओमफ्राय नै दा अमा मासे दानगासिनो दङ गाबोन थांनायफोरनो जाहोनो ओमफ्राय दा मोनायावबो जागोन ओमफ्राय समफोरनि आरो एक्सट्रा जासिगोन रिसिपसननिया माब्रै मासे कुइन्टेल जागोन जायफोरा इनभिटेसन दङ नोंथांमोना खिस्रायजासे जाना थांखानो हागोन टेनसन गैयालाय ना मा टेनसन गैया नोंथांमोननो आं आयं बुरैखौबो देखायगोन नैबे आयं बोराय जोंहा रिमाल आदानि बिफा ओमफ्राय बिमाखौबो देखायगोन दा उनाव दे गाइस नायलांदो थेंकिउ दे भिडिअस लागासिनो आं नोंखौ नागिरगासिनो दहायनिफ्राय दे मोजां नाय बिराद साइज नुगारदों नै बेखौ सिनायदोंना नोंथांमोना बेयो जोंना रिमाल आदानि दरा गोदान जागोननि माबा बिमा ना मारै मोनदों हाबा जागोनाव फिसालाया मोजां होनदो बिहामजो गोदान फैगोननि रंजादों बिराद खुसि होनलाय नोंथांमोना सिनायबाय दा नै बेनो दै आयंआ जोंना रिमाल बिमा बेयो दे खुलुमहरदो एसे थ' गाइस नोंथांमोना नुबाय नङा होमबा जोंहा रिमाल बिफा आयं ओमफ्राय बिमा आयं बोराय सानैखौबो नुबाय नोंथांमोना ना आं नोंथांमोना देखायनो होन्दोंमोन ना थ' फाइनेलि नोंथांमोना देखायबाय दे गाइस जोंना आयंमोना बिराद फ्रि दे सानैबो दाथ' आरो बिराद खुसि बिहामजो गोदान मोनगोननि नङा होमबा गाइस थ' बिसोर सानैयानोमोन नोंथांमोना मानसि सिगाङाव नुवाखैमोन खोमा दा सिनायबाय थ' दाथ' दा नै हाबानि बिराद खुसि सानैबो ना गाइस थ' बिदिनो देखायलांबाय थागोन आरो नेक्स्ट भिडिअ नुलांबाय थागोन नोंथांमोना थ' नेनानै थादो नेक्स्ट भिडिअखौ दे